back to our Girly channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव स' नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै. हेल' फ्रेन्ड्स, जों दा सावरायगोन बेवहाय नोंथांमोननि सोंथि बिदाङाव थानाय बे सावरायनो गोनां कुइसन दंबावोमोन बे लेसननि स' जोङो बेनि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन. बेवहाय जोंहा मा सावरायनो गोनां दंमोन चेप्टार 10 नि जा सोंनायनि फिननायफोर बे जाबाय नोंथांमोननि एक्सारसाइजआव थानाय जोङो 10 नाम्बारनिफ्राय बानायनो दङमोन. स' जों दा 10 नाम्बारनिफ्राय स्टार्ट खालामनोसै. स' नोंथांमोना गावबा गावनि बिजाबाव 10 नाम्बार कुइसनाव मा दङमोन नायनानै लानो हायो. गिबियावनो दा 10 नाम्बार कुइसनाव जाबाय नोंथांमोननि पेज नाम्बार 186 फरा बिजाबनि 186 पेज नाम्बारनि कुइसन नाम्बार 10 आ जाबाय बेवहाय मा सोंदों 5 सेन्टिमिटार लावथाइनि मोनसे नोजोर मुवाखौ जों बेखौथ' बानायखांखाबाय 10 नाम्बारखौ बानायखाबाय. बेनिफ्राय जों दा 11 नाम्बारावसो दंमोन. स' 11 नाम्बारनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसै. 11 नाम्बार दंमोन 15 सेन्टिमिटार फका जानथाय गोनां गंसे खरलेब लेन्सआ लेन्सनिफ्राय 10 सेन्टिमिटार गोजानाव मोनसे सायखं सोमजिहोदों. लेन्सनिफ्राय नोजोर मुवानि जानथाय बेसेबां रोदा सावगारिखौ आखि. जोंखौ मा रोदा सावगारिखौ आखिनो होदों लोगोसेयावनो जोङो मा नोजोर मुवानि जानथायफोरखौ जोंखौ दिहुननो होदों. दा नोंथांमोना गिबियावनो बेखौ मा गिबियावनो मा होनाय दङ बेखौ नोंथांमोना गिबियाव लिरनांगोन. स' दा नोंथांमोननि जा फरा बिजाब साइन्सआव थानाय पेज नाम्बार 186 नि नोंथांमोननि साइन्स बिजाबनि बेखौ लिरना लानो हायो. दा साइन्स बिजाबनि 186 पेज नाम्बारनि जोङो 11 नाम्बार कुइसना जासिगोन. कुइसन दं 11 नि सलुसनखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो. मावफुंथायखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो. स' 11 नि बे सलुसना जाबाय गिबियाव मा होनाय दङ नोंथांमोना बेखौ लिरनानै ला. दा गिवन थामहिनबा होनाय दं मा होनाय दङ बेवहाय कुइसनाव 15 सेन्टिमिटार फका जानथाय f नि माना होनाय दङ. स' f नि मानखौ नोंथांमोना लिरनानै लाग्रोदो. f इकुवेल टु मा जागोन बेवहाय दानख'थाय जागोन ना दाजाबथाय जागोन. f नि माना बे जागोन दानख'थाय जागोन. मानो बे जाबाय खरलेब लेन्स बुंदों. स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय -15 सेन्टिमिटार लिरनो नांगोन. -15 सेन्टिमिटार होनाय दङ. बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय सायखंनि जानथाय होनाय दङ. सायखंनि जानथाय बेसेबां? सायखंनि जानथाया जाबाय 10 सेन्टिमिटार. जों सायखंनि जानथायखौ माजों दिन्थिनाय जायोमोन? v नि माना जाबाय 10 सेन्टिमिटार आरो खरलेब आयनायाव v नि मानाबो मा v नि सिगाङाव दानख'थाय जों लिरनो गोनां जायो. दानिया नोंथांमोना मा दिहुनगोन? जोङो u नि मानखौ दिहुनदो. स' आयनानि फर्मुला बाहायनानै जोङो लेन्सनि फर्मुला बाहायनानै बेखौ गोरलैयैनो दिहुननो हायो. स' लेन्सनि मावसुलु बाहायनानै लेन्सनि मावसुलुआ जाबाय 1/f इकुवेल टु 1/v माइनास 1/u बेबायदिमोन. नोंथांमोना बेनिफ्राय जोंखौ मा दिहुनदो? जोंखौ u नि मानखौ दिहुनदो. नोंथांमोना u नि मानखौ दिहुननो हासिगोन. जों फारसेथिं जाय लेफ्ट हेन्ड साइडथिं मा u खौ जोङो सेपारेट खालामना लाबाय. स' बेनिफ्राय मा थासिगोन बेवहाय नोंथांमोना लिरनो हासिगोन. दा 1/v बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बेवहाय प्लास लिरनो हायो माइनास जासिगोन 1/f. दा बेबायदि जासिगोन फर्मुलाया 1/u इकुवेल टु 1/v माइनास 1/f. दा नोंथांमोना बेखौ माबाफोर कनफिउज जादों नामा? जोङो आं नैबेखौ जास्ट लेफ्ट साइडथिं लाबोबाय आरो नैबे
जों 1/f खौ राइट साइडथिं लाबोला बेनि सिगाङाव मा जासिगोन माइनास जासिगोन दा बेखौ नोंथांमोना हाखागोन जोबोर गोरलै बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट मा खालाम मानफोरखौ फज'ना दोन मानफोरा मा दंमोन जोंनिया -15 v नि मानखौ फज'दों नोंथांमोना -10 फज'बाय इकुवेल टु इकुवेल नङा बेयो -1/-15 बेबायदि जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना मा लिरनो हायो 10 माइनास मा जासिगोन +1/15 जोङो लिरनो हायो दा बेनिफ्राय आं बै गोजौनिखौ खोमोरना होनोसै खोमोरनानै नोंथांमोननो बेखौ मोजाङै बानायफिनना होनोसै बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा लिरनो हायो नेक्स्ट आं दा 1/u इकुवेल टु नोंथांमोना बेखौ मा खालाम एलसिएम लायोब्ला नोंथांमोना बेखौ मा मोनगोन बेनि एलसिएमा जाबाय नोंथांमोना 30 लानो हागोन स' 30 लाबाय जोङो दा 30 खौ 10 जों डिवाइड खालामबा मा जायो 30 खौ 10 जों डिवाइड खालामबा 3 लिरनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय -3 जासिगोन बेनिफ्राय मा लिरगोन जोङो +2 दा बेखौ नोंथांमोना सल्भ खालामबाथाय बेबायदि मोननो हागोन बेनिफ्राय -3 निफ्राय +2 थांबाथाय मा जायो जोङो -1 लिरनो हायो स' 30 जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव मा मोननो हागोन नोंथांमोना क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो 1/u बेनिफ्राय क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाथाय u इकुवेल टु जोङो मा मोननो हायो -30 सेन्टिमिटार स' जोङो u नि मानखौ जोङो मोननो हाबाय बेसेबां देयरफर नोजोर मुवानि जानथाया जाबाय नोजोर मुवानि जानथाय इकुवेल टु u इकुवेल टु बेसेबां जायो -30 सेन्टिमिटार दा बेबायदि जासिगोन -30 सेन्टिमिटार बेयो आयनानि सिगाङाव सोमजिगोन दा बे जाबाय नोजोर मुवानि जानथाय बेनिफ्राय जोंखौ मा आखिनो होदोंमोन जोंखौ सावगारि आखिनो होदोंमोन जे हरलेब लेन्सआव बेबायदि सायखं सोमजिनायखौ जोंखौ आखिनो होदों स' जों दा सावगारिखौ आखिनोसै माबायदि सोमजिगोन लेन्सनिफ्राय नोजोर मुवानि जानथाया बेसेबां आरो रोदा सावगारिखौ आखिनो होदों जों दा बेखौ गोरलैनो आखिनो हासिगोन स' नोंथांमोना सावगारिखौ आखिनानै लानो हायो बेनि सावगारिखौ बेनिफ्राय जों दा सावगारिखौ ओरैबायदि आखिनो हायो नोंथांमोना दा आखिनानै लानो हायो गिबियाव जोङो मा मोनसे लेन्स आखिगोन बे जाबाय हरलेब लेन्स नोंथांमोना बेबायदि आखिग्रोनांगोन गिबियाव बे जाबाय हरलेब लेन्स बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना गाहायाव क्युखौ आखिनो हाबानो जाबाय नैबे मोनसे बे आयनानि मिरु आरो नोंथांमोना बेबायदि आखिनांगोन नैबे जों अजों दिन्थिनाय जायो बे लेन्सनि मिरुखौ बेनिफ्राय नैथिं जाबाय मा थासिगोन बेथिं जाबाय सि थासिगोन साप'ज हमना ला बेवहाय C1 बेवहाय दङ F1 बेथिं साप'ज दङ नैयाव F2 आरो बेथिं दङ मा C2 बेबायदि दङ बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन जों दा नेक्स्ट जोङो मोनसे रोदा सावगारिफोर आखिनोसै जे जोङो नोजोर मुवाखौ बेसेबां 30 सेन्टिमिटार साप'ज नोजोर मुवाखौ जोङो बेवहाय लानाय जाबाय साप'ज बेवहाय बेनिफ्राय नैबे आयनानि मिरुनिफ्राय बेसिमहालागै 30 सेन्टिमिटार दङ बेनिफ्राय जों दा नोजोर मुवाया बेथिं थांसिगोन गाहायाव लिक जाना थांबाय थांनानै बियो बेसिमहालागै थांगोन आरो रिफिखननायनि उनाव बियो माबोरै पार जागोन बे साथिं ओरै पार जालांगोन बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्सनखौ लिरनानै होदो बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे सोरां रोदाखौ जों आखिनो हायो माबायदि बेयो आयनानि बै मिरुनि दिग फारसे थांगोन बेबायदि थांबाय स' बेयो मा डाइरेक्ट बिदि थांबाय आरो बेयो डाइरेक्टलि माथिं थांगोन बे दा बे सोरां रोदाया बेयो स' बे सोरां रोदाया बे माथिं थांगोन स' बेनिफ्राय सोरां रोदाखौ नोंथांमोना बेबायदि आखिनानै होनो हायो बे सोरां रोदाया जाबाय स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों जेब्ला बेयो मिरुथिं थांगोन मिरुथिं थांबाथाय बेयो मा डाइरेक्टलि बिथिं पार जागोन बेबायदि सिदा स्ट्रेट लाइनाव थांगोन स' नोंथांमोना बेबायदि डाइरेक्सनफोरखौ लिरनानै होनो नांगोन स' जोंना डाइरेक्सनफोरखौ लिरनानै होबाय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामगोन दा बिसोरनि सायखंफोरा बहा सोमजिगोन सायखं सोमजिनायखौ जोङो लिरनो नांगोन नोंथांमोना नैबेखौ एक्सटेन्ड खालामनो हादो एक्सटेन्ड खालामबाथाय मायाव टाच जागोन बे एक्सटेन्ड खालामनाय लोगो लोगो बे नैयाव टाच जासिगोन नैबे बेयाव टाच जासिगोन नैबे बिन्दुआव टाच जागोन स' सायखङा बहा सोमजिखो दा सायखङा जाबाय बेनि जा सायखं बेयो जासिगोन नैयाव सोमजिगोन
स' बे जाबाय सायख'नि थावनि नोंथांमोना बेवहाय नाम लिरनानै होनो हायो ए बि आरो नैबे जाबाय ए डेश बि डेश आरो बे जाबाय साप'ज बेनिफ्राय बेसिमहालागै नोजोर मुवानि जानथाय होनाय दङ बे जागोन बेसां बे जाबाय साप'ज बेनिफ्राय बेसिमहालागै 30 सेन्टिमिटार आरो नैबे सायख'नि थावनिया बेसेबां दंमोन कुइसना जाबाय सायख'नि थावनिया जाबाय 10 सेन्टिमिटार होनाय दंमोन स' नोंथांमोना बेवहाय नैनिफ्राय बेसिमहालागै 10 सेन्टिमिटार बे जाबाय सायख'नि थावनि बेनिफ्राय फकास जानथाया जाबाय बेनिफ्राय बेसिमहालागै 15 सेन्टिमिटार दा बेबायदि नोंथांमोना आखिनानै होनो हायो आरो बेनो जाबाय बेनि पिक्सार स' नोंथांमोना बेबायदि आखिनानै होनो हागोन आरो नैबे नोंथांमोना नैबे जा नोजोर मुवा बेखौ नोंथांमोना नैयाव आखिनानै लाबानो जाबाय नैबे सियाव जागोन नोजोर मुवाया सियाव जाब्लासो जोङो फकासनि जा मान नैबे 15 आधा जोङो गेजेराव मोननो हागोन स' नोंथांमोना डाइरेक्ट सियाव बेखौ आखिनांगोन ए नोजोर मुवाया जाबाय सियाव थागोन स' नोंथांमोना बेबायदि आखिनानै होनो हायो दा बे जाबाय बेनि सावगारि 11 नाम्बार आरो नोंथांमोना सियाव मानि थाखाय जाखो जोङो बेखौ माने नैबे जा 15 सेन्टिमिटार बे नैबे मिरुनिफ्राय फकाससिम 15 सेन्टिमिटार आरो बे फकासनिफ्राय नैबे आयनानि खेंख्रा मिरुसिम 15 सेन्टिमिटार जाहैनांगोन स' जोङो बेबायदि सानखांनानै आखिनांगोन दा बेनो जाबाय बेनि पिक्सारमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 खौ जोङो नायनोसै कुइसन नाम्बार 12 आव मा दङ कुइसन मा होनाय दङ 15 सेन्टिमिटार फकास जानथाय गोनां गंसे कंसा लेन्स बे गोरोन्थि जादों कुइसना बे कंसा आयना जानो नांगौमोन कुइसन नाम्बार नोंथांमोननि जा कुइसन नाम्बार 12 आव दङ बे कंसा लेन्सनि जायगायाव नोंथांमोना लेन्सनि जायगायाव बेयो मा लिरनो नांगोन बेखौ कंसा आयना लिरनांगोन नोंथांमोना 10 सेन्टिमिटार गोजान मोनसे नोजोर मुवा लाखिनाय जादों सायखंनि थावनि आरो आखुथायखौ दिहुन स' बिजाबफोराव गोबां खायफा कुइसनफोरा गोबाङानो रं थायो आरो नोंथांमोना बेनि थाखाय एसे सांग्रां जा आरो कुइसन पेपारफोराबो नोंथांमोननि जा एसएसएलसि कुइसन पेपार बेबो माब्लाबा गोरोन्थि फैनो हानाय स' नोंथांमोना जुदि कुइसन पेपारखौ जुदि माब्लाबा बुजि मोनफ्लाङाबा नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोननि जा फोरोंगिरिफोर बिसोरनाव सोंनो हागोन बेनिफ्राय दा कुइसन नाम्बार 12 आव बेवहाय मा दङ बेवहाय कंसा लेन्स दंमोन कुइसनाव कंसा लेन्स बे जागोन कंसा आयना जागोन स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लागि आरो जेब्ला नोंथांमोना गुबुन बिजाबफोरखौ नायगोन अब्ला गुबुन बिजाबफोरखौ नायोब्ला नोंथांमोना एसे हमनो हागोन आं बेवहाय इंराजि बिजाबखौ मिलायना नायदोंमोन स' बेवहाय इंराजि बिजाबाव दङ नोंथांमोननि जायफोर इंलिश मिडियामनि बुक बेयाव दङ कनभेक्स मिरर दङ थामहिनबा कंसा आयना दंमोन बेयाव कंसा लेन्सनि जायगायाव कंसा आयना दङ स' बेखायनो बे कंसा आयना जागोन कंसा आयनाब्लासो बेनि जा एन्सार बे मिलायो स' नोंथांमोना दा बेखौ कंसा आयना लिरनानै ला बेनिफ्राय जों दा बेखौ मा होनाय दङ बेखौ जों गोरलैनो बानायनो हासिगोन होनाय दं गिबियावनो नोंथांमोना होनाय दं बेखौ लिरदो होनाय मा होनाय दङ कुइसनाव गासैबो भेलुआनो थिगानो दङ बाट बे आयना बे कंसा आयना जानो नांगौ बेवहाय एफनि माना होनाय दङ एफनि माना जाबाय +15 सेन्टिमिटार जासिगोन कंसा आयनाबाथाय मा जायो दाजाबथाय जायो जेब्लाबो बेनिफ्राय आरो इउनि माना होनाय दङ बेसेबां -10 सेन्टिमिटार दा बेबायदि होनाय दंमोन बेनिफ्राय जों दा मा दिहुननांगौ जोङो इउनि मानखौ दिहुननो नांगौ स' नोंथांमोना आयनानि मावसुलु बाहायनानै मा मोनगोन नोंथांमोना आयनानि मावसुलुआ मामोन आयनानि मावसुलुआ जाबाय 1/f = 1/v + 1/u बे जाबाय आयनानि मावसुलुमोन नोंथांमोना दा भनि मानखौ गोरलैनो दिहुननांसिगोन जों 1/v फारसेथिं लाखिबाय मा जासिगोन 1/f - 1/u बेनिफ्राय नोंथांमोना मा फज'दो मानफोरखौ फज'दो जों f नि जायगायाव मा फज'नो हासिगोन 1/15 - 1/u नि जायगायाव जोङो -10 फज'नो हागोन बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ एलसिएम लाबाथाय बेसेबां जायो 30 खौ 15 जों डिभाइड खालामबा बेसेबां जायो 2 - -a प्लास जाबाय बेनिफ्राय मा लिरनो हागोन जों बेवहाय 3 बेनिफ्राय जोङो मोनगोन बेवहाय बेसेबां 5/30 जों केन्सेल खालामनो हायो 6 थांगोन स' आं गोजौनि बे लिरनायखौ खोमोननोसै जों दा इउनि मानखौ नोंथांमोना भिनि माना जाबाय भिनि माना जासिगोन 1/v = 1/6 मोननो हाबाय देयरफर
v इक्वल टू बेसेबां मोनखो जोङो 6 स' सायखंनि थावनिया जाबाय 6 सेन्टिमिटार जोङो मोननो हाबाय स' नोंथांमोना बेवहाय बेनिफ्राय लिरनानै होनो हागोन जेब्ला सायखंनि माना दाजाबथाय जायो 6 सेन्टिमिटार जायो जों सायखंनि मानखौ दाजाबथाय मोनबाय स' नोंथांमोना जोबथारनायाव लिरना होदो v नि माना दाजाबथाय बेखायनो मा जासिगोन सायखंनि आखुथायखौ लिरनो होदो जोंखौ बेखायनो सायखंआ थार नङै गंसे आयनानि बिथिङाव थार नङै जागोन आरो थोंगोर आखुनि जागोन बेबायदि लिरनानै होनांगोन थोंगोर आखुनि दा बे जाबाय सायखंनि आखुथाय दा आसा खालामबाय नोंथांमोना 12 कुइसन 12 खौ बुजिनो हाबाय बेनिफ्राय कुइसन 13 आव मा दङ जों बेखौ एसे सावरायनोसै कुइसन 13 आ जाबाय गंसे समानथारला आयनाया सोमजिहोनाय गेदेरथिया जादों +1 बेनि ओंथिया मा स' दाजाबथाय बेबायदि माने गेदेरथिनि माना बेसेबां दङ +1 दङ स' जों बे +1 नि मिनिंआ मा बेखौ फोरमायनो होदो स' नोंथांमोना मा लिरगोन दा बेनि एन्सारखौ स' बेबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार 13 बेखौबो नोंथांमोना बेबायदि लिरनानै होनो हायो स' बेबायदि जुदि थायोब्ला नोंथांमोना मा खालाम नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 कुइसन नाम्बार 13 आ दंमोन गंसे समानथारला आयना सोमजिहोनाय गेदेरथिया जादों दाजाबथाय 1 बेनि ओंथिया मा दा बेवहाय मा होनाय दङ बेबायदि लिरनानै लादो होनाय दं m इक्वल टू बेसेबां दाजाबथाय 1 दा m इक्वल टू +1 होनाय दङ बेनिफ्राय जों दा मा लिरनो हागोन जों फर्मुला मोनदोंमोन समानथारला जों फर्मुला बायदियै जों मोनथिगौदि बेबायदि लिरनो हायो जों मोनथिगौदि m इक्वल टू मा मोनदोंमोन जों फर्मुलाया -v/u दा बेबायदि मोनदोंमोन स' नोंथांमोना दा m नि मानखौ फज'दो m नि माना जोङो दाजाबथाय 1 मोनबाय -v/u बेबायदि मोनबाय नोंथांमोना क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो बेसेबां जासिगोन बे क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाथाय u इक्वल टू मा मोनगोन -v दा बेवहाय मा फोरमायदो दा नोंथांमोना बेबायदि मोनबाय थामहिनबा जोङो मा लिरनो हायो बेनि जायगायाव बेवहाय नोंथांमोना लिरनो हासिगोन दा स' देयरफर जोङो मा लिरनो हायो आरो लिरबावनो हायो जों बेखौनो माने पजिशनखौ जास्ट चेन्ज खालामनो हायो v इक्वल टू मा लिरनो हागोन -u बो जोङो लिरनानै होनो हायो स' जोबथारनायाव नोंथांमोना लिरनानै ला बेखौ मोननैसो बाथ्रा लिरनानै लानो हायो स' बेवहाय बेबायदि सायखंआ नोजोर मुवानि समान आरो थार नङै जागोन जेब्ला m नि माना दाजाबथाय जायो दा बेबायदि नोंथांमोना जोबनायाव बेबायदि बाथ्राखौ लिरनांगोन स' बे जाबाय बे 13 नाम्बारनि सोंनायनि फिननाय बेवहाय मा होनदोंमोन सायखंआ नोजोर मुवानि समान थामहिनबा बेवहाय जोङो मा नोजोर मुवानि भेलुखौ मा मोनगोन सायखंआबो बेनो आरो बेवहाय माइनास जुदि जायोब्ला नैबे सायखंआ मोनसे मा जासिगोन थार नङै सायखं सोमजिगोन आरो थार नङैबा बे आयनानि समानथारला आयना मानेबा आयनानि उनथिंजाय माने गाहायाव सोमजिगोन सायखंआ बेखौ फोरमायनाय जादों स' बेनिफ्राय नेक्स्ट 14 नाम्बारखौ जों नायसै 14 नाम्बाराव मा दंमोन 14 नाम्बारनि सोंनाया जाबाय 14 नाम्बारनि सोंनाया जाबाय बेवहाय सोंनायाव दंमोन 5 सेन्टिमिटार लावथाइनि मोनसे नोजोर मुवाखौ 30 सेन्टिमिटार खेंख्रा सखाव गोनां गंसे आयनानि सिगाङाव 20 सेन्टिमिटार गोजानाव लाखिनाय जादों सायखंनि थावनि आखुथाय आरो महरखौ दिहुन दा बेबायदि सोंदोंमोन जोंखौ कुइसनखौ दा बेखौ जोङो नोंथांमोना माबोरै बानायगोन बेबो जोबोर गोरलै स' नोंथांमोना गिबियावनो कुइसनखौ बुजिग्रोनाया मोजां
स' जों दा गोबाव खालामालासिनो मा होनाय दङ बेखौ लिरगोन नागिरदों। स' 14 नाम्बारा जाबाय होनाय दं बेवहाय h नि माना होनाय दङ। h नि माना बेसेबां होनाय दङ दाजाबथाय नोजोर मुवानि जौथाय होनाय दङ +5 सेन्टिमिटार। नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो +5 सेन्टिमिटार जायो h नि माना जेब्लाबो दाजाबथाय जागोन। बेनिफ्राय u नि माना होनाय दङ। u नि माना जाबाय बेवहाय होनाय दङ 20 सेन्टिमिटार। कुइसनाव जाबाय u नि माना होनाय दङ। बेनिफ्राय आरो होनाय दङ r नि माना जागोन r नि माना जाबाय दाजाबथाय बेसेबां जागोन 30 सेन्टिमिटार 30 सेन्टिमिटार जासिगोन। बेनिफ्राय जोङो दा गोरलैनो मा दिहुनग्रोनांगोन फकासनि मानखौ दिहुनग्रोनांगोन। स' फकासनि मानखौ दिहुनब्लासो नोंथांमोना बेखौ v नि मानखौ मोननो हागोन। स' जों दा नोंथांमोना गिबियाव मा फकासनि मानखौ दिहुनग्रोदो। स' जों दा r नि मानखौ लानानै दिहुननो हायो। देयरफर f इक्वल टु मा मोननो हायो जोङो मोनसे फर्मुला मोनदोंमोन r इक्वल टु 2 नोंथांमोना बेखौ फज'नो हादो 30/2 इक्वल टु +15 सेन्टिमिटार। दा बेखौ जों मोननो हाबाय। बेनिफ्राय मावसुलु जोङो आयनानि मावसुलुखौ बाहायनानै गंसे आयनानि बा जिखुनु आयना बेवहाय आयनानि मावसुलु बाहायनानै जों मा मोननो हागोन आयनानि मावसुलु बाहायनानै जोङो मा मोनगोन 1/f इक्वल टु मा मोनदोंमोन 1/u + 1/v। बेनिफ्राय जों दा बे v नि मानखौ जोङो दिहुननो हासिगोन। स' नोंथांमोना मा लिरनो हायो 1/v इक्वल टु 1/f माइनास 1/u बेबायदि लिरनो हायो। बेनिफ्राय मानफोरखौ फज'दो। f नि माना जाबाय बेसेबां मोनखो जोङो +15 माइनास u नि माना जाबाय -20। स' बेखौ नोंथांमोना सल्भ खालामदो। आं गोजौनिखौ खोमोरबाय। बेनिफ्राय सल्भ खालामनायनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन बेनि एन्सारखौ 1/v इक्वल टु मा मोनदोंमोन जोङो 1/15। बेनिफ्राय नोंथांमोना माइनास मा लिरनो हायो +1/20 जों बेबायदि मोननो हासिगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सल्भ खालामबा मा मोननो हागोन जों मोननैनि एलसिएमखौ दिहुननो हायो। बे जागोन 60 जायफोर एलसिएम दिहुननो रोङा नोंथांमोना बेबायदि 15 आरो 20 नोंथांमोना बेखौ सल्भ खालामदो आरो बे जिहेतु क्लास 10 हिसाबै नोंथांमोना बेखौ रोंखागोन जानांगौ बेनिखायनो आं दिन्थिखायाखै। बेनिफ्राय 60 जाबाय 60 मोनबाय जोङो 60खौ जोङो 15 जों डिभाइड खालामबा नोंथांमोना मा मोननो हागोन 4 मोननो हागोन। स' 4 होबाय प्लास 60खौ 20 जों डिभाइड खालामबा जोङो मोननो हायो 3। बेनिफ्राय जों मोनगोन मा 7/60। स' 1/v इक्वल टु 7/60 v इक्वल टु जों मोननो हायो 60/7। स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डिभाइड खालाम 60खौ 7 जों डिभाइड खालामबा बेसेबां जागोन 8.6 सेन्टिमिटार। स' नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनो हाखागोन जोबोद गोरलै। जों दा v नि मानखौ मोननो हाबाय। बेनिफ्राय जों दा मा दिहुननो होदोंमोन जोंखौ सायखंनि महरखौ जोंखौ दिहुननो होदों। सायखंनि महर आरो आखुथायफोरखौ जोंखौ दिहुननो होदों। स' नोंथांमोना मा खालामनो हायो जोङो गेदेरथिनि फर्मुला इउज खालामनानै जोङो सायखंनि जौथायखौ जोङो दिहुननो हासिगोन। स' जों मा मोनदोंमोन जों मोनथिगौ बा बेबायदि लिरनो हायो जों मोनथिगौ दि m इक्वल टु मा मोनदोंमोन जों फर्मुलाया h/h इक्वल टु -v/u। स' बेनिफ्राय जोङो h/h इक्वल टु -v/u बेबायदि लिरनो हायो। बेनिफ्राय जों h' नि मानखौ दिहुननो होदों h' खौ फारसेथिं लाखिबाय -v/u इनटु बेबायदि जासिगोन क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाय जोङो। बेनिफ्राय मानफोरखौ फज'नो हादों -v नि मानखौ जोङो मोनदोंमोन बेसेबां 8.6 बेखौ फज'दो 8.6 u नि माना जासिगोन बेसेबां u नि माना जाबाय जोङो मोनदोंमोन बे होखानाय दङ -20 होनाय दङ इनटु h नि मानाबो होनाय दङ प्लास बेसेबां होनाय दङ 5। बेनिफ्राय माइनास मा बे केन्सेल थांसिगोन बा प्लास जासिगोन बेसेबां जागोन 8.6/20 इनटु 5। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ केलकुलेट खालामदो 8.6 जों 5 जों सानजाबा बेसेबां जायो बेखौ गोरलैनो दिहुननो हासिगोन। आं एन्सारखौ डाइरेक्ट लिरनानै होखानोसै नोंथांमोननो। स' बे जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ 8.6 इनटु 5 खालामबा बेसेबां जायो 5 × 6 30 जाबाय 3 थाबाय 5 × 8 बेसेबां जायो
5 into 8 बेजों जागोन 40 बेजों बेसेबां जाखो 43 जासिगोन स' 43 खौ नोंथांमोना 20 जों डिवाइड खालामनाय 43 जोङो बेखौ सानजाबाथाय बेसेबां मोनखो बेवहाय नोंथांमोना 8z इक्वल टु 43 बाय 20 बेखौ मोननो हाबाय नोंथांमोना 43 खौ 20 जों डिवाइड खालामनो हायो स' नों बेफोर केलकुलेसनखौ नोंथांमोना रोंखानांगोन स' 43 खौ 20 जों डिवाइड खालामदो आं बानायबाय थायाखै जाहोना जाबाय केलकुलेसनखौ जुदि बानायबाय थायोब्ला भिडिअ जोबोर गोलाव जागोन स' बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि फिसा फिसा केलकुलेसनखौ गावबा गाव मोनथिनाया मोजां स' बेखौ डिवाइड खालामबाथाय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 2.15 सेन्टिमिटार 2.15 सेन्टिमिटार मोननो हागोन स' बेनो जाबाय जोङो HDS नि मानखौ मोननो हाबाय स' नोंथांमोना जोबथारनायाव लिरनो हादों सायखङा 2.15 सेन्टिमिटार जौथाइनि थार नङै थोंगोर आखुनि जागोन बेबायदि लिरनानै होनो हायो आखुनि जागोन दा बेनो जाबाय बे 14 नम्बरनि सोंनायनि फिननाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नम्बरखौ नायनोसै कुइसन नम्बर 15 बेखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरबाय कुइसन नम्बर 15 जाबाय स' कुइसन नम्बर 15 मा दंमोन जोंनिया कुइसन नम्बर 15 जाबाय नोंथांमोना कुइसनखौ फरायनानै नायबानो जाबाय गावबा गावनि बिजाबाव आं डाइरेक्ट एन्सारखौ बानायनानै होनो नागिरबाय स' कुइसनखौ फरायबाय थाबा जोबोर गोलाव जायो भिडिअ जोबोर गोलाव जागोन स' नोंथांमोना बेवहाय मा लिर होनाय दं दा कुइसनाव मा होनाय दङ बेखौ गिबियावनो लिरग्रोना लादो स' बेवहाय मा होनाय दङ बेवहाय मुवानि थामहिनबा नोजोर मुवानि जौथाइ होनाय दङ h इक्वल टु बेसेबां होनाय दङ +7.0 सेन्टिमिटार होनाय दङ बेखौ नोंथांमोना लिरग्रोनांगोन बेनिफ्राय मा दङ फकास जानथाइ होनाय दङ फकास जानथाइ जाबाय बेवहाय मा दङ 18 सेन्टिमिटार आरो बेवहाय 18 सेन्टिमिटार दङ बेनिफ्राय बे जाबाय गंसे खरले आयना बुंदों बेनिखायनो मा माइनास जासिगोन -18 सेन्टिमिटार बेनिफ्राय नेक्स्ट मा दङ होनाय इउनि मानाबो होनाय दङ इउनि माना जाबाय माइनास बेसेबां जासिगोन -27 सेन्टिमिटार नोंथांमोना कुइसनखौ मोजाङै फरायनानै लिरबानो जाबाय इउनि मानाबो माइनास जायो बेनिफ्राय जोंखौ मा भिनि मानखौ दिहुननो होदो सायखंनि जौथाइखौ दिहुननो होदो स' बेबो जोबोर गोरलै सिगांनि बायदि जोङो बेखौ दिहुननो हासिगोन स' आयनानि मावसुलु बाहायनानै जों मा खालामनो हायो आयनानि मावसुलु बाहायनानै जों मोननो हायो 1/f इक्वल टु 1/, फर्मुलाया मामोन जोंना u प्लस 1/v नोंथांमोना बेखौ फल' इउज खालामनानै जोङो भनि मानखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन बेखौ फज'बाय 1/f नि जायगायाव नोंथांमोना -18 खौ लिरनो हायो -1/-27 बेनिफ्राय मा मोनखो जोङो -1/18 माइनास प्लास 1/27 स' बे जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सल्भ खालामदो सल्भ खालामबाथाय आं सिगांनि नै सानैखौ मोननो हाबाय बेनिफ्राय सल्भ खालामनायनि उनाव नोंथांमोना मा मोननो हायो सल्भ खालामनायनि उनाव जों आं सिंनिखौ लिरफिननो हाबाय बेवहाय v इक्वल टु जोङो मोनदोंमोन -1/18 प्लास 1/27 बे मोननैनि एलसिएमखौ नोंथांमोना मोननो हायो बेसेबां 54 मोननो हागोन बेनिफ्राय 54 खौ 18 जों डिवाइड खालामबा नोंथांमोना 3 लिरनो हागोन आरो माइनास जाबाय माइनास प्लास 54 खौ 27 जों डिवाइड खालामबा नोंथांमोना बेबायदि मोननो हागोन स' बेनो बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट खालामनो हायो नेक्स्ट बेखौ जोङो सल्भ खालामबाथाय नोंथांमोना मा मोननो हासिगोन -1/54 स' जोङो देयरफर v इक्वल टु बेसेबां मोनखो -54 सेन्टिमिटार जोङो मोननो हाबाय बेनि फिननायखौ बेनिफ्राय नेक्स्ट जासिगोन नेक्स्ट जोङो मा खालामगोन नेक्स्ट जोङो गेदेरथिखौ दिहुनगोन स' नोंथांमोना बेनि आखुथायखौ लिरनानै होनो हायो बेनि जा सायखंनि आखुथाय नोंथांमोना बेबायदि लिरनानै होदो आयनानिफ्राय
आयनानिफ्राय 54 सेन्टिमिटार गोजानाव नोजोर मुवानि फारसे सायखङा सोमजिगोन दा नोंथांमोना बेबायदि जोबथारनायाव लिरनो हानांगोन आखुथायखौ लिरनो हानांगोन माबायदि आखुथाय बा दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय जों दा h नि मानखौ दिहुननो h dash सायखंनि जौथाया बेसेबां स' सायखंनि जौथायखौबो जों गोरलैयैनो दिहुननो हागोन सायखंनि जौथाया जाबाय जों फर्मुला मोनदोंमोन मा गेदेर टिनि फर्मुलाखौ जोङो इउज खालामनो हायो गेदेर टिनि फर्मुलाया जाबाय मा आं डाइरेक्टलि बेवहाय लिरना होनोसै h dash by h इक्वल टु माइनास v by u बेनिफ्राय जों मोननो हायो मा h dash खौ जोंखौ दिहुननो दहाय बावैसो जों एसे सिगाङाव दिहुनखांबाय बेनो एखे फर्मुला माइनास v नि माना मोनदोंमोन जोङो बेसेबां v नि मानखौ जोङो माइनास 54 नोंथांमोना बे माइनास 54 खौ बेवहाय पुट खालामना होदो फज'ना होदो बेनिफ्राय जोङो बेवहाय फज'बाय माइनास 54 u नि माना बेसेबां मोनदोंमोन जोङो u नि मानखौ 27 मोनदोंमोन बेनिफ्राय मा लिरगोन आरो नोंथांमोना इनटु h नि माना जाबाय बेवहाय 7 स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ केलकुलेट खालामदो जों माइनास केन्सेल खालामनो हायो माइनास 54 खौ 7 जों नोंथांमोना सानजाबनानै मा मोनगोन 54 इनटु 7 बेसेबां जायो 7 इनटु 4 28 थाबाय 2 थाबाय 7 इनटु 5 35 बेजों बेसेबां जागोन 37 स' नोंथांमोना 378 मोननो हाबाय 378 डिवाइड बाय 27 स' नोंथांमोना 378 खौ 27 जों डिवाइड खालामबा बेसेबां जागोन आं दा एन्सारखौ डाइरेक्टलि लिरखाबाबो नोंथांमोना बुजिनाय नङा जानो हानाय बेनिखायनो बेखौ खनसे बानायनानै होनोसै स' 27 खौ मा थांगोन बे 1 27 बे जासिगोन 108 बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो 4 लिरनो हायो दा 4 जों बे जासिगोन मा बेबायदि नोंथांमोना मोननो हासिगोन स' जों दा बेनि जायगायाव मा लिरनो हायो माइनास 14 सेन्टिमिटार दा जों बेसेबां मोनखो दा h नि मानखौ जोङो h dash नि मानखौ मा मोनखो माइनास 14 सेन्टिमिटार जों मोननो हाबाय स' एन्सारा जाबाय बेनो h dash नि मानखौ जोङो मोननो हाबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना मा लिरनानै होनो हायो आखुथायखौ लिरनानै होबावनो हायो therefore सायखङा थार बेनिफ्राय उल्था बेनिफ्राय आरो महराव गेदेर दा बेबायदि नोंथांमोना जोबथारना आरामसे लिरनानै होदो बेनिफ्राय जों दा 16 नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ नायनोसै स' 16 नाम्बारनि सोंनायाव मा दंमोन कुइसन नाम्बार 16 नि जा सोंनाय बेयाव मा दोङो -2d मोनसे गोहो थानाय गंसे लेन्सनि फका जानथायखौ दिहुन बे लेन्सआ मा रोखोमनि स' जोंखौ फका जानथायखौ दिहुननो होदो बेवहाय मा होनाय दङखौ लिरना ला होनाय दं p नि माना होनाय दङ पावारनि माना होनाय दङ -2.0d therefore f इक्वल टु जों मोननो हागोन 1/p बेनिफ्राय फजरदो नोंथांमोना -2.0d बेनिफ्राय जोङो डिवाइड खालामबा नोंथांमोना 5 मिटार आरो इउनिटखौ नोंथांमोना मिटार लिरबानो जाबाय स' जुदि माइनास जायो अब्ला नोंथांमोना मा लेन्स जागोन बे जागोन मोनसे खरलेब लेन्स therefore लेन्सआ खरलेब लेन्स जागोन आरो फंसा आयनाया मा जागोन f नि माना दाजाबथाय जायो आरो माइनास जानायनि थाखाय बे लेन्सआ खरलेब लेन्स जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 17 नाम्बार थामहिनबा बे फरानि जोबथारनाय कुइसनखौ जों नायनोसै 17 नाम्बाराव दंमोन कुइसना 17 नाम्बाराबो जोंखौ f नि मानखौ दिहुननो होदो स' 17 नाम्बारनि होनाय दं मा होनाय दङ कुइसन नाम्बाराव होनाय दं p नि माना होनाय दङ बेवहाय +1.5d जोंखौ f नि मानखौ दिहुननो होदो स' f नि मानखौ जों गोरलैयैनो दिहुननो हासिगोन therefore f इक्वल टु 1/p जों मोनबाय बेबायदि मानखौ फज'ना बेसेबां +1.5d बेनिफ्राय डिवाइड खालामदो नोंथांमोना डिवाइड खालामनायनि उनाव बेखौ डिवाइड खालामनो थाखागोन खोमा जोबथारनायाव नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन 0.6667 बेबायदि मोननो हागोन नोंथांमोना बेखौ जेब्ला डिवाइड खालामगोन बेनिफ्राय
जों दा सेन्टिमिटार सरि बे जा मिटारसो जायो मिटार जोङो f नि इउनिटआ मिटार जागोन बेवहाय जेब्ला d जायो बे f नि इउनिटआ मिटार जायो आरो जों बेखौ सेन्टिमिटाराव कनभार्ट खालाम जोङो नुनायाव जिहेतु बेबायदि लाखिबाबो कारेक्ट जागोन आरो जोङो बेबायदिबो लिरनो हायो 6.67 सेन्टिमिटार जोङो लिरनो हागोन दा नोंथांमोना माबायदि जाखो बे 66.67 जोङो मा खालामदो 0.667 जों नोंथांमोना 100 खौ सानजाब जोङो 1 मिटाराव मा मोनो 100 सेन्टिमिटार मोनो स' जों बेखायनो जुदि कनभार्ट खालामबा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन नोंथांमोना सानजाबाथाय बेबायदि मोननो हासिगोन स' जों बेनिखायनो बेखौ मोननाय जाबाय 66.67 स' जोबथारनायाव नोंथांमोना लिरनानै होदो बेवहाय therefore फकास जानथाया दाजाबथाय जोङो दाजाबथाय मोनबाय बेखायनो लेन्सआ खंसा लेन्स जागोन नोंथांमोना जोबथारनायाव मा लेन्स जागोन बेवहाय सोंनाय जादों खंसा लेन्स नङाबा नोंथांमोना मा लिरनो हायो नांजाब मोखांबो जोङो बुंनो हायो नांजाब मोखां बेबायदि नांजाब मोखां बा जागोन जोबथारनायाव बेबायदि लिरनो हादों नांजाब मोखांखौ जों खंसा लेन्सबो बुंनो हायो स' बेखिनियानो बे कुइसन नाम्बार 17 नि एन्सारमोन बेनिफ्राय दा फरा 10 नि कुइसननि जा फरा बिजाबाव थानाय सोंनायनि एन्सारफोर बेखिनियानोमोन आरो सोरबाफोर जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन स' भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो उननि भिडिअ जों थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय